जाम्बि सोरांस्रिखौ नोङो फोरोंदोंसो ना? नोंलाय मा सियानहाय जोमै? आं सियान जानांगौबा नों आंखौ जेबो पात्ताखौनो मोननाय नङा। आंखौ नों फोरोंसो लादों दा। सोरांस्रि आरो मा दंबावो गोसोखां। गोबां बुस्थुआनो दंबावो जोंनि। टिभिफोरालाय टिभिफोरखौ लाया? अ टिभिआबो दंबावो ना? लाजोबनांगौ फारसेनिफ्राय। साला माथो मोनदों बिसोरो? र' आं लाना फैखानि टिभिखौबो। नै देरहा खोनासंलाय। बुं। टिभिया थाथ'दोंसै नामाथाय? इसाया नायबाय थायोना आरो आफायाबो अफिसनिफ्राय फैबा माथो बातरि हारि नायनो नागिरो। थाथ'थोंसै दे बियो। दे अब्ला बियो थाथ'थोंसै। आरो मा दंबावो गोसोखांखा सोरांस्रि दानो। बुथुमना लाखाजोबनांगौ। जाथ'बाय दे, दिनै बेसेबाङानो जाथ'बाय। आरो गाबोनफोर बुथुमलायनोसैलाय। थाथ'थोंसै। नों बेयावनो थाथ' सोरांस्रि। आं बिसोरो मा बुथुमदों नायना फैनि। दानो नङाबा मानसि गैयाबा सिगुन सिल्ला बायदि बिरबोनानै माखौ साबखांना लांगोन बे मोख्रि मोख्राफोरा पात्ताखौनो मोननाय नङा। दे। अ आं बावदोंसो। आरो मोनसे आलमारि दंबावोमोन ना? बेयावसो आंनि गाननाय जोमनाया दङ। आयै आं बेखौसो बावगारदों। र' आं बेखौ नायना फैग्रोनोसै दंना गैला। लांबाय बेसेदां बिसोरो। हाबाब बे गन्थङा मा एसे बेवखो आंनि। दिन गैया बोथोर गैया मानोथो एसेबां गगा मोनलाबायखो? हाबाब न'नि माल माथाफ्रालाय मा लांख्रां फांख्रां जाना थाजोबखो बेयावलाय? औ हासिब थासिब डाइनिं टेबुल गद्रेज आलमारि साराय दोक्सि बे रुमावलाय माबोरै थाफैजोबखो? नै आलमारिफोरावबो गाननाय जोमनाय मोनसेबो गैया माथो। सोरथो लाबोना दोनफैखो बेयावलाय? सोरनि खामानि जाखो? ना बिहामजोफोरासो न'फोरखौ फोसाबबायदों? थाथों दे, रुमफोरखौ फोसाबगाराखै बे। आयु सोरांस्रिया माब्लाबानो बुथुमना लाबोजोबगारबाय। माथो बेसो जोंनिख्रुइ सिगां बुस्थुफोरखौ आवथायना लाग्रोजोब्बायहाय। एसेबां मोजां बुस्थुफोरखौ बेसो लादों। होआ माथो आङो। सिख'नानैबाबो लाफिनजोबगोन आङो। रावबो गैयियावनो अलंबारखौ लिंना लाना फैनि र' आं। इस गावनिल' मोननो गोनां मोन्थाय बायदि मासे बिलाय गावल' बुथुमना लाजोबलायदों। बे न'खरनि सम्पतिफोरखौ बेसोरल' मोननो मोन्थाय दङ नामा? आंहा गैया नामा? बुलायनानैबाबो लाथारगोनहाय आङो। र' लिंना लाना फैनि आं हुवाखौ। अलंबार खोनासं अलंबार। माथो नुबोखो? माखौथो जिउ गहां रायलायफैखो? गैला अलंबार गैला जोबजोब्बाय। लाजोब्बाय गैला। मा जोबजोब्बाय? बुजिया मा खोथा बुंदों? मोजां बुंब्रा। गैला जाम्बा। आन्दायजोब्बाय जोङो गैला। थोद रागा जोंथावना माथावना। मोजांबो खोन्थानो रोङा। मा जोबजोब्बाय लाजोब्बाय? मोजां बुं। सोरांस्रि मोना देरहा मोना गासै बुस्थुफोरखौनो लाजोब्बाय। आवथायना लाजोब्बाय गैला जेबो। आं दानि नायहैदोंमोन। जाम्बि बेखौनो थैनोसै बायदि जाफैलायदों। हनै जोंहाबो लाजोबखाबाय माथो। हाबाब मा बुथुमनांगौ मा बुथुमखो नोंलाय? बे मनाफोरखौलाय बाल्थिंफोरखौलाय मानोथो नांगौ? 10 थाखा 20 थाखायाव मोननाय बुस्थुफोरखौनो। बाल्थिंफोरासो मनाफोरासो गोनांसिन दा। मैगं थाइगं लायनो दै लानो मानो एफोरसो गोनांसिन। जाम्बासो नोङो जाम्बा। मालाय सोरांस्रि मोना 1000 थाखानि बुस्थुफोरखौ लुथिना लाजोब्बाय। नोंना बे 10 थाखा 20 थाखायाव मोननायजोंनो जाबाय। नाङा अलंबार आं बिसोरनो होजोबनो हानाय नङा गासै बुस्थुखौबो। थौ लायनि थौ बिसोरनि दोनहैनाय जायगानिफ्राय थिखोना लायनि थौ। लायनानै उनाव लोगो मोनस'नानै बुलायनाय जायाबानो जाबाय। बुलायबा बुलायगोन। फै अब्लाबो लायगोन। नोंनो जाम्बिब्रा रोंखायासै मोजां बुस्थुखौ आवथायना लानो। मालाय बिसोरो लाजोब्बाय। दालाय जोंलाय मा होननानै सिख'ना लायबावनो? मैया मा बुंनायमोन नोङो गोसोआव दं? बिदि बुंबाय थानानै हगारना होजोबनोसै नामा नोङो बुस्थुफोरखौ? फैद' जल्दि। फैद' मैया मा बुंनायमोन? जाय जेखौ हायो गाबागाव आनज्रायना ला। मालाय बिसोरा लाबाय दालाय जोंलाय माथो खालामबावनो? बुलायनाय जागोन। बाद हो। ओहो आं मिथिया। आं मानिया अलंबार। नों मानो एसेबां बेंग्रा जाखो? नोंनि मोननांगौ सम्पतिफोरखौ नों मानो ओरैनो हगारनो नागिरखो? जाम्बि बुखिबाय थायोलै। माखौथो ओरैनो हगारदों? लानांगौखौ लाखाजोबखाबाय माथो। बहाथो? मा दं? मा लादों? मा मोनखो? नों मानो एसेबां बेंग्रा जाना थानो नागिरखो? नों बे न'खरनि फिसाला उन्दै नोङो। नोंहाबो समान मोननायनि मोन्थाय दङ। नों मानो बेफोरखौ जुजियाखै? नाजायाखै? मानो ओरैनो हगारनो नागिरखो? ओहो अलंबार आं बेसेबांखिनिजोंल' मानिनाय नङा। नोंनो नाङाब्लाबो आंनो नांगौ। मा नांबावगौलै नोंनो मा नांबावगौ? थां नायहै थां। सोरांस्रि मोना मा न'खरनि बुस्थुफोरखौ लाजोबखो? बैफोरखौनो नांगौ आंनो।
नायथां आंनो नांगौ आं मिथिया जेरैखि जायाबाबो आंनो होफैखानांगौ मा माबा लामारखोलै बिसोरो नाहैमारनांगोन र' बिदिब्ला आं नाहैना फैनि अ आंबो बावनानैसो दङ आइनि रुमाव आलमारियाव गोबां दख'ना दंसोयोमोन ना बेफोरखौबो खिजानि सोरांसिया लानासो थांबावबाय नाहैनि र' आंबो नागारा गांसेबो जिला जिथाबाबो लाजोबगोन आं खासि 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 बहा गब्रबखो दे दसेयावनो बे अमाया आसरितसोहाय खासि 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 बुन्दा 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 न खासि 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 ओइ बाजैहाय माथो जाखो ओइ बाजै गोमथाया थांबायना थाङाखै नाहैलाय हाबाब आंलाय गोमथाखौलाय माबो नाहैनो बहा अमा नागिरदों आं अमासो बाजै अमाया बबेबा खनाफोराव जानानै दङ बे मोनगोन दे अमाखौ थांलायना गोमथाया थांबायना थाङाखै नायनानै फै जिरायनानै दङमोन बियो जोंहानि न'नि लांगोनायावनो मानोथो फैबावखो बेलाय जोंहानावलाय नोंनो लिंहरदोंदां बाजै आं लिंहराखै मैया फैनानै आंखौ जि लांथाबनो नागिरदों आं जेबोखौनो बुजिनानै मोनला बाजै आं बावगारनो सानदों बेखौ आरो मेगननि नोजोराव बेखौ नुबाय थायोब्ला आं माबोरै बावगारो देलाय बाजै नैहाय दावखा आं मोनसे खोथा गोसोआव फैदों मा खोथा बाजै बुं नै आगै दावखा गोमथाया नोंखौ गाराखैदांहाय बे गारदोंब्लाथ' नोंखौ आरो दिनै मानो होसोना फैफिनबावनो आं फोथाया बाजै बेदे आंखौ गाराखै दाखालि बाजै नोंबोथ' नोंनि मेगनजोंनो नुबायना जारुजों बिजों लामायाव गाबगुलायनाय रायलायबाय थानाय अब्ला आं नोंनो मा फोरमान होबावनो नों फोथायाखै नामा दाबो बेबा मा जानानै गाबगुलायनाय जादों बिसोरहाबा मा खोथा दङ जों बोरै मिथिनो सोङाबा सोंहैथां मोजां रायलायहैथां नंगौ नङा आं बेजों रायलायनोबो गोसो गैला बाजै नुजानोबो गोसो गैला आं बेनिफ्राय अराय समनि थाखाय गोजानाव थाखाबाय बाजै आंनि साननाय बायदिब्लाथ' आगै दावखा नों गोमथाजों हाबा जानायानो मोजां जामारगोन खारन नोंहा गोमथाजोंनो गोबां बदनाम जाखाबाय दावराव दावसि आरो गामियाव गासैबो मिथिजोबो नों बे सेंग्राजों बदनाम जाबाय आरो गुबुन सेंग्राजों बोरै हाबा जाहैबावनो बोरैबा मोजां हुवा मोनबासो मोनसनबाय मोनाबा थैजासिम नों मेगनजों मोदैजों जागोन आगै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जि गालेनबाय गालेनखाबाय सेंग्राया जुदि नोंखौ दाबो नाजावनो नागिरदोंबा नों गनायजा आगै दावखा आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों नोंखौ आं अनो नोंखौ आं गावनि असे बिनानाव बायदि मोनो नोंनि दुखु जाना थानायखौ आंबो नायनो हाया आगै दावखा बाजै अब्ला आं दा मा खालामनो आरो गोमथानि बिमा बिफानि आखलखौबोथ' नों मोजाङैनो मिथिबोदों आं माबोरै थांनो बाजै बिसोरनि न'खराव बिसोर बोराय बुरैनि जिउआलाय साननैसोल'सैसो गाबोन सबनिनो थैनानै थांगोन नाथाय नोंथ' गोमथाजोंसो संसार जागोन ना नों गोसोखौ गोरा दाखालामसै आगै मालाय सेंग्राखौ मानो एसेबां खस्थ' होबाय थादों नोंखौ मोजां मोनामोनब्ला नोंखौ मानो होसोनानै फैबावनोमोन बेथ' नंगौ मोनथिगौ ना दावखा आं हाबा जानाया बेसेबांबा गोबाव जालांबाय आं मानो दाबोसिम गथ' खाङाखै नोंखौ अननानैनो गथ' खाङाखै आङो बाजै औ नोंबोथ' जोंनि फिसा बायदियानो ना नोंनि फिउचारखौ मोजां खालामग्रोनो थाखायनो जों नोंनि नोंदाजों आंजों दाबोसिम गथ' खाङाखै गोबां मानसिफ्रा जोंखौ मिनिदों बुंदों अब्लाबो जोङो बेफोरखौ खोमा होआखै आगै दावखा नों जुदि आंखौ बिबाजै होननानै गनायोब्ला आंनि बुंनायखौ मानिदो गोमथाजों थांनायानो नोंहा मोजां जागोन र' बिदिब्ला आं गोमथाखौ नायनानै फैनि बाजै थांनानै रायलायहैथां आंनि अमायासो बहा थांखोहाय खासि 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 फै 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 बहा दंहैयो नोंलाय थास' रुना होगोन आं दाहाय थास' फै दावखा नों आंजों थाङागौमानि नोंनि न'आवनो जाया लोङा ना गोरान बायदि रानथाबना थैनानै थागोन आं आयै अनथावथाव बेसेराया मानसिखौ नुबालाय अननोबो ओंखारो न'खरखौ नाहरोब्ला रागा जोंनो ओंखारो बेखौ नायोब्ला अनखांनो लुबैयो आंखौ मोजां मोनमारोदां बियो नाथाय अब्लालाय मानोथो बियो जारुजों गाबगुलायनाय लामायाव रायलायबाय थायामोन मैया फैनायानो दाबोसिम थाङाखै मोनजायाखै मोनलोङाखै बेसेराया गम गांथाबना थाबाय बियो उखैथाबनानै दङ बियो आं रायलायगोन ना दालाय बिदिनो गारनानै थांफिनगोन बाजैयाथ' आंनो खोथा होदों आं बाजैनि खोथाखौबो
बोरै नेवसिगारनो जियानो जाया आं बेजों खनसे रायलायनोसै गोमथा जानाय नङाहाय गोदै रायलायजानाय नङा एसे खाब्रामब्राम रायलायनांगोन मोसाबायदि सोरखौथो जानो जंथाबबाय थादों न' गैजायै बायदि थांनो रोङा न'आव दाउखा नों आंनि सेराव फैफिनमारबाय आं मिथिखागौमोन नों आंनि सेराव फैफिनगोन दाउखा आंनि बिखायाव फै रानस्राव जाजोब्बाय आंनि बिखाया रानस्राव जाजोब्बाय नोंनि अनगा गोमथा आं नोंजों रायलायफैदों होननानै आं नोंखौ बोजबनो फैदों बेखौ दासान आरो आंनि खाथियाव दाफै जेराव दं बेयावनो गसंनानै रायलाय दाउखा आं नोंनि आथिं हमनानै खुलुमगोन आंखौ बेबायदि नाथ्रोदनो नांला नोङो हर आथिङा आं हाला दाउखा थानो आं हाला हां सथे सथे मोनबाय आङो नों जुदि आंखौ बिदि खालामोब्ला आं हांखौनो मोननाय नंस्राया आं थैमारगोन ओइ बांद्राय नाटक दिन्थिबाय थानो नाङा आंजों रायलायनो लुबैदोंब्ला गोजानाव थाना रायलायहै फासाय बुंदों ना जासिगोन ना बेसेबाङा एसे फासेबाव जागोन दाउखा नों जेसेबां फासायनो होयो आं फासायबाय थागोन गोजानाव थागोन नाथाय आं नोंनि गोरबोनि गोजानावसो थानो हानाय नङा नोंनि हानाय हायै आं बेखौ दायो सिन्था खालामनो सम गैया दायो बुंदो नों बेयाव जथाबनानै आंखौ नेबाय थानायनि जाहोना मा दाउखा आं नोंखौ लांनोसो फैदों आफाया नोंखौ लाना थांखानो होदों आं बेनिखायनो जथाबनानै नेबाय दङ नों थाङागौमानि आंबो थाङा न'आव नोंनि बिमा बिफा नोंनि बिमा बिफानि आखलखौ A to Z मिथिनानै फैबाय आं आरो नोंनि नोम्मा नोम्फा नोंनि न'आव थांना थासान्दि आं नोंजों माब्लाबाबो बिहामजो जाहैनो हानाय नङा जोबथा हानाय नङा मानो बेबायदि बुंदों नों आंनि आफायानोथ' नोंखौ लांफैनो थिनदों अमा मानै लाबोनानै दोनफैखाबाय आफाया आच्छा नोंनि नोम्फाया अमा मानै लाबोनानै दोनफैबाय आं बेखौ मानिबाय दे नोंनि नोम्माया मा लाबोनानै दोनफैदों आंनि थाखाय आइया जेबो लाबोआखै दाउखा आफाजों आंजों लोगो जाबाय आइखौ बेबारनिफ्राय जोंनि सिङावसो दोनसिगोन गोमथा आंनि मोनसेल' खोथा नों बेखौ मानिनो हायोब्ला नों आंखौ मोनगोन आरो जुदि नों बेखौ मानिनो हायाब्ला नों आंखौ बावगारनांगोन मा खोथा बुं नोंनि थाखाय आं गासैखौबो मानिनो राजि आंनो नोंखौल' नांगौ रायलायगौ खाथियाव फैगौ जागासिनो माथो गोजानाव था दे बुंदोल' मा खोथा नोंनो आंखौ नांमारगौथ' नांगौलै बेखौनो सोंदाबलायबाय थायो नांगौ होनखाबायना नोंनो जुदि आंखौ नांगौब्ला आरो 10 बोसोर नों आंखौ नेबावनांगोन बेनि उनावसो नों आंखौ मोननो हागोन 10 बोसोर एसेबां गोबाव बोराय बुरै जालायगोन माथो आं थानो हाला नोंखौ दानो लांफाखानोसो फैदों आं ओहो आं दानो थाङा आं नोंनो 10 बोसोर सम होनायानो जाबाय नोंनि नोम्माया बै समहालागै थैगोन नोंनि नोम्मा थैब्लासो आं नोंनि न'आव थांगोन आरो जि समसिम नोंनि नोम्माया गोथाङै दङ बे समसिम नों आंखौ मोननो दा हास्थाय आरो आंजों दा नुजाबो आंनि न'आवबो दा फै आंजों दा रायलाय आंजों कन्टेक्टबो खालामनो नाङा आं नोंनो खोथा होयो आं नोंजोंनो हाबा जासिगोन दे नाथाय नोंनि नोम्मा थैब्लासो खोनाबाय दा आंनि रावफोरखौ नोंनि नोम्मानि थैनायनि खौरांखौ आं नेनानै थाबाय थागोन नोंनि नोम्माया थैबाय होनब्ला आं गावनो थांगोन नोंनि न'आव नोंखौ लांफैलायनो गोनां गैया बुजिबाय दा थांदो दायो न'आव थांदो थां नों बेफोरखौ मा बुंदों आंनि बिमानि थैनायखौसो नों नेबाय दङ बुंनांगौखौ बुंजोबखाबाय बुजिदोंबा बुजिदों बुजियाखैबा बुजियाखै आं आरो नोंजों रायलायबाय थानो गोसो गैला थांदो बेनिफ्राय दायो नों मा सानो सानहैदो आंनि न'आव बेबायदि सैमा बायदि ओंखाम खालाय जानो नेबाय थानो नाङा नोङो दाउखा आंनि आइया थैमारब्लासो नों आंजों हाबा जामारगोन औ एसेबां बुंनांगौ थांनोसै आं दाउखा आरो मोनसे खोथाबावना आफाया थैनांगौना थैनाङा आंथ' आफानि थैनायनि खोथा बुङाखै माने बिदिब्ला आफाया गोथाङै थानांगौ आइया थैनांगौ जागोन आं आफानो दानो बे खौरांखौ हैनोसै बेसेराया अन्थाव बाथाव मैयानिफ्रायनो नेनानै दंमारो आंखौहाय आंखौ मोजां मोनमारो बियो आं बावनो साननायाबो माथो आंनि गोसोआबो गलिफिनबायसो सि आं मानोबा गोमथाजों बेफोरबायदि राव रायलायफ्लांबाय आं रायलायाबानो जायोमोन गाज्रि जाबाय आंनि बेफोरबायदि खोथा होनाया जोनोमगिरि बिमाखौ सोर थैजानो लुबैयो आंबोथ' आंनि बिमाखौ थैजानो लुबैया अब्ला आं मालायनि बिमाखौ मानो थैजानो लुबैखो थाथों साला बिसोरो बिमा फिसा साथामजों आंखौ जोबोद दुखु होबायना आंखौ जोबोद सोगाबबाय दसे सैहोनि आं बिसोरखौबो उल्थां फाल्थां बुंनानै दसे सैहोनि आङो आं जेरै खस्थ' मोनदों मोनथों बिसोरबो दसे दाउखा बाजै बहाथो गोमथायालाय थांबाय ओमफ्राय मा गाबगुलायबाय थानाय जाखो बाजै आं गोमथाखौ नुनानै बेखौ बांख्रबनानै जोबोद गाबनो गोसो जादोंमोन जोबोद अनखांनाय मोनदोंमोन बेखौ नुनानै अब्लाबो दिनै बिनि नोजोराव अन्थाइ बिखा बायदिसो जाबाय
माने मा जाखो आगै बुङा मानो थाब दे बुं मा जाखो ना रायनानैसो हरबाय नोङो रायनानैथ' हराखै अननायखौ गोरबो सिङाव लाखोमानानै आं दुखु मोननांनायफोरखौ दसे बिसोरखौबो सैहोनो थाखाय माखासे खोथाफोर आं दोनथानो बोसोन होनानै दोनबाय गासिबो थिगैनो दङथ' औ बाजै थिगैनो दङ गासैबो नाथाय उनावसो मा जाहैगोन आं बेखौ बुंस'नो हाला नाथाय आं गोमथाखौ माखासे खोथा प्रमिस होबाय हामबायसै दे हामबायसै गासैबो थिग जालांजोबगोन फै अमाखौ नागिरहैनि अमाया दाबो गैया मोनाखै